Hello guys, ang dahi nung po yun Air Force Natsariyaw Natsari godan man nani bewahay pwede yung kondisyon ko na itupas ka na ituhay and day sarang ka na 5G day ka nang duman kira ka nang day gar na ko dot barat na ko post ka na nala right pwede var nebe bahar ostong piar nang ni irse nebe tim dot dot kare. Oh my god. Dah, nangko sampai dah. Nangko sampai ni lah. Noi, जोंना सासे होलागासिनो. लागाव. फैलायो. Air Force. Ore labola isla. Oi जों सोखादो बारा बाय जों. Oi जों सोखादो. So guys, dayo नै जोङो माने नार्सारि गोदाननिफ्रायहाय ओंखारबोबाय जों दायो नै एयार फर्स थिंहाय थांगासिनो आरोना एयार फर्स लामा गेजेरजोंहाय नै बियो ओरैजाय साइड गिदिङाय नै गोगोम गारि आरोना नै बे एयार फर्स सिङावहाय माने भारा थुग्राफोरनि गारिफोर आरोना मा गारि नायनो कार नायो ना मा नायो बिराद माने लेम दंथारो आरोना गारिफ्रा नै बेयावहाय एकदम बिराद बरिया नुयो गोजौनिफ्राय नायबा ओरैजाय स' लोगोफोर नायलांबाय थाजोबगासिनो नैबे जाबाय एयार फर्स थांनाय फार्स्ट हाबजेननाय माने गेटनि खाथियाव आरो दं आरोना नैबे खाथियाव नै मैदेरबो दङ बरिया मैदेरा साइजखा बिथिं मोख्रा दङ दंफांफ्राव बे ओंखारबाय ओरैजाय लामायाव आरोना बे नै बेयो जाबाय नै ओरैजाय जोङो माबाजों आरो एयार फर्स निउ बानायनायथिं थांसै निउ बानायनायावहाय जों दायो साहा लोंनो थांगासिनो आरोना जिर'नि होदों नैबेयाव जाबाय थिनालि जायो नैबेयाव ओरैजाय VIP थांबाय रानि गेट गारि सायाव दं आं रुलार सायाव लोगोफोर स' लोगोफोर आं दायो रुमाव मोनफैबाय ओमफ्राय रुमावनो आं दायो नै उन्दुना दङ खामानि गैथ'ला आरोना खामानिया जोबथ'बाय जोंनिया फुङावल'सो जाबाय एसेबां मेंबायमोन नालाय ओंखायनो दसे उन्दुना थाफैबाय आरोना दायो लोगोफोर आं दसे बेरायहैनोसै दा उन्दुना लानोसै आरोना नोंथांमोना आंनि बे बड'भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार लाइक कमेन्ट खालामदो लोगोसे एयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय